Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube चेनेलाव आसाम पुलिसनिफ्राय गोदान डिटेल्सखौ जों लाना फैबावबाय APROनि थाखाय आरो Constable Syllabus exam 100% पास जागोन मारै फरायबा स' बेनि सायावनो आपडेट लाबोदों जेसेबांनो आसाम पुलिसाव साख्रि ओंखारगोन सिलेबासा गोरोबजोबो बेखायनो नोंथांमोना भिडिअ नाय जायफ्रा साख्रि नेगासिनो दं आसाम पुलिस मावनो थ' आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामगोन आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे गोदान साख्रि फैयोबा नोंथांमोना नैबे Bodo Job Info YouTube चेनेलाव आपडेट मोननो हानाय बायदि दा गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों गासैबो फारि डिटेल्सखौ नायनोसै स' दानि सोलिबाय थानाय एक्साइज कनस्टेबलनि रिलिया मार्चआव चान्स दङ जेराव 10 पासनिफ्रायनो हागोन आरो ग्रेड 4आव 8 पासनिफ्रायनो हागोन नाथाय ग्रेड 4आव डिग्री पासआ हाया नाथाय एक्साइज कनस्टेबलाव नोंथांमोना गासैबो हाजोबगोन जेबो प्रब्लेम गैया स' बेनिफ्राय APROनि दाखालि PhD पास जानायफ्रा 29आव एग्जाम जागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेखौ एडमिट डाउनलड खालामनांगोन 20 जानुवारियाव 11 AM जानाय लोगो लोगो नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन आरो लोगोसे एग्जाम सेन्टारा मोननै दङ बेखौ नायना लादो स्क्रिनावहाय स' बेयावसो थांनानै एग्जामखौ हैनांगोन नोंथांमोना दा साबजेक्ट नोंथांमोना फरायनांगोन मेथ्स इंलिश बेनिफ्राय रिजनिं मेन्टेल एबिलिटि आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इक'नमि एवारनेस जीके बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्स स' बेनिफ्राय नायजोबनांगोन गासैबो आसाम पुलिसनि जाय एग्जाम लिरगोन ना अब्ला गोरोबजोबखायो नोंथांमोना बे साबजेक्टनिफ्राय फल' खालामबानो 100% पास जागोन साख्रि मोनगोन आरो लोगोसे एग्जामखौ बर' रावजों लिरनो मोनगोन जेबो प्रब्लेम गैया स' नोंथांमोना बर' रावजों गोसोबादि आनजाद होनो मोनगोन दा बे सिलेबासखौ मोजां फल' खालाम अब्लानो 100% पास जागोन आरो जायफ्रा NCC दङ ना आसाम पुलिसाव मोजां चान्स मोनो दा NCC सिटाबा नाम्बार 5 मोनो देरसिन बेनो NCCनि 10 बेनिफ्राय एया जाबाय फिसासिन बेनिफ्राय बिया जाबाय गेजेराव दा बेयाव मेक्सिमाम नाम्बार 5 होनाय जादों जाहाथे नोंथांमोना बेखौ मोजाङै नायो गासैबो लानानै टटेल 100 मार्क्सनि बेनिफ्राय लास्टआव बाइबा टेस्ट दंबावो आरो बेयाव पास जाबानो साख्रि मोनसिगोन आसाम पुलिसाव स' बेनिफ्राय लोगोफोर बे एग्जामाव अनलि नोंथांमोना 75 मिनिट्स मोनसिगोन 90 मिनिट जाला आरो 45 कुइसन थागोन आरो मोनसे हाबानो नोंथांमोना 1 नाम्बार मोननो हासिगोन आरो गासैनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे गोदान साख्रि फैयोबा नोंथांमोना सिलेबास फल' खालामनानै जाहाथे एग्जामखौ पास खालामनो हायो आरो साख्रि लानो हायो आरो लोगोफोर एक्साइज कनस्टेबलनि सिलेबासखौ आं नोंथांमोननो लाना फैगोन